खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाउ होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सौहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ तामुलपुरनि कुमारिकाटायाव गिख्रंथावै लामानि जाब्रबथाय रङिया भुटान राजा लामानि तिनालियाव गंनै गारिनि गेजेराव जाब्रबथाय जादों भुटाननि जिपसाम कट्रियबा इउपि 53JT0106 नम्बरनि 10 साखानि ट्राकआ AS01 AL 6473 नम्बरनि टाटा साफारि गारिखौ सौग्रावफैयो जायनि जाउनाव टाटा साफारि सालायगिरिया 1 घन्टा सम गारिनि सिङावनो गोग्लैसोनानै थानांगौ जायो जायगानि सुबुंफोरनि हेफाजाबाव पुलिस बिफाना नांगौ बादियै गोब्राब नाजानायनि गेजेरजों बोखांनो हायो जाथायजों बोलि जानांनाय साफारि सालायगिरि इदुल हकआ गोबां सम गारिनि सिङावनो गोग्लैसोना दंमोन साफारि सालायगिरि इदुल हकनि न'आ कुमारिकाटानि कालीपुराव टाटा साफारि सालायगिरिखौ बोखांनानै सावस्रि फाहामसालियाव थिसनथाय होयो पुलिसआ बेराफारसे जाब्रबथाय जाखांनायनि उनाव ट्राक सालायगिरिया खारखोमानानै दं होनना मिथिनो मोननाय जादों नैथि खौराङाव दङ हावराघाटनि बेलगुरियाव गारिनि जाब्रबथायजों 3 सुबुंनि जोखोम कार्बि आंलं जिल्लानि हावराघाट थाना सिंनि बेलगुरियाव गिख्रंथाव गारिनि जाब्रबथाय जायो जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला जोबोद गोख्रैथिजों खारनाय गंसे एल्ट' गारिया सामलायनो हायैनि जाउनाव मोनसे फख्रियाव गलाङो फख्रियाव गलांनाय AS01 EM 3159 नम्बरनि एल्ट' गारिजों लोगोसे गासै 3 सुबुङा जोखोम जायो उनाव जाब्रबथाय जानाय जाथायनि खौरां मोननानै हावराघाट थानानि मोनसे हानजाया नुजाथिनानै जाब्रबथायजों जोखोम जानाय 3खौ फाहामथायनि थाखाय हावराघाट सरकारि देहा फाहामसालियाव दैथायहरो थामथि खौराङाव दङ गेलेनाय बिथिङाव गोग्गाथाव खौरां 45थि अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट साब जुनियर बक्सिं चेम्पियनशिपआव चिरां जिल्ला 2 नं खाग्राबारि हाथिसार गामिनि बिफा बिकि बसुमतारिनि फिसाजो समाय बसुमतारिया ब्रन्ज मेडेल आरो आमटेका गामिनि बिफा हाकिम बसुमतारिनि फिसाजो सुमिता बसुमतारिया सिलभार मेडेल मोननो हादों ब्रैथि खौराङाव दङ प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोनि आदर्श आरो डक्टर सांग्रां ब्रह्मनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै 1 नं आरो 2 नं खमाबारि गामिनि रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों 14 नं चिरां दुवार बिटिसि बियाबनि थाइखाजरा बिसिडिसिनि सिङाव थानाय 1 नं आरो 2 नं खमाबारि गामिनि रायजो राजाफोरा प्रमद बर'नि खामानि मावनाय आरो आदर्शखौ मोजां मोननानै लाइमोन गांखं इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मनि नुजाथिनायाव दोलै नोगोरै इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैयो गोदानै जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ दुंब्रुदै बरायदों इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ 5थि खौराङाव दङ जेराव प्रमद बर' दं बेहायनो जों आइजोफोरा दं होनना बानु नार्जारिनि गोख्रों बिबुंथि मैया गसाइगाव जिल्ला इउपिपिएल आइजो गांखंआ आइजोफोरखौ लानानै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल बियाबनि बेन्दोंनि रायमना हाथाइसालि खाथिनि कमिउनिटि नब्लाङाव आइजो सांग्रांथि मेल खुंफुंनाय जायो मख'जाथावदि बे हाबाफारियाव गोबां आइजोफोरखौ बाहागो लानायबो नुनो मोननाय जायो आरो आइजोफोरनि सांग्रांथिजों लोगोसेनो आइजोफोरनि थांना थानायनि माखासे मान मर्यादा आरो राजखान्थि समाजखान्थि लोगोसे नखर दानायाव आइजोफोरा माबायदि सांग्रां जानांगौ बैफोरखौ लानानै गोबां सावरायनाय जायो बे हाबाफारियावनो मन्त्रि इउजि ब्रह्म मिरु इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि मिरु आइजो गांखंनि पद्मिनी ब्रह्म नेहाथारि स्निदा बसुमतारि आरो गसाइगाव जिल्ला इउपिपिएल आइजो गांखंनि आफादगिरि बानु नार्जारि बिथांमोना बाहागो लायो 6थि खौराङाव दङ चिराङाव जाफानि जुथुमायाव प्रमद बर'आ बाहागो लायो आसामनि खौरांगिरि गौथुम सुंद'यै जाफा चिरां जिल्ला आरो बङाइगाव जिल्लानि बानजायनायाव बोसोरारि जुथुमाखौ चिरां जिल्लानि काजलगाव मुनिसिपाल मावख'आव सानसेनि थाखाय खुंफुंनाय जायो गेवलां थान्दै जुथुमाखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ लोगोसे बाहागो लाफायो बिटिआरनि इएम नीलुत स्वर्गियारि एमसिएलए माधव चन्द्र छेत्री आरो लकसभा एमपि जयन्त बसुमतारिया प्रमद बर'आ गावनि बेखेवनाय बिबुंथियाव हादर आरो समाजखौ मोजाङै सामलायनायाव फोसाव बिजोंनि रुजुजायै बिफावनि सायाव गोसो होनानै बिबुंथि लाखियो जायनि थाखाय फोसाव बिजोङा सुबुंखान्थिनि 4थि खुन्थिया महरै गावनि जायगा आरजिनो हादों बिथाङा चिरां जिल्लानि काजलगावआव जाफा मावख'नि थाखाय हा होनायजों लोगोसे मावख' लुनायनि लाहार फाहार खालामनायनि खोथाबो होयो 7थि खौराङाव दङ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गोबां गामियाव अखा दै गैयिनि जाहोनाव दुखुथिया आबादारिफोरा माइ गायनो मोनाखै धेमाजि जिल्लानि
मिसामारा गामि पन्चायतनि सिङाव थानाय बोरिमुरि गामिजों गोबां गामियावनो आबादारि बिथांमोना अखा गैयैनि जाहोनाव माइ आबाद मावनायाव जोबोद जिंगायाव गोग्लैदों। माइ आबाद होनोब्ला बर'फोरनि मोनसे एंगार हायै बाहागो एबा जोंनि थांनानै थानायनि मोनसे राहा होननानै जों बुंनांगोन। आबादारिफोरा अखा गैयैनि जाहोनाव गोजान फुख्रिनिफ्राय मेसिनजों दै लाबोनानै माइखौ गायफैनो गोनां जादों। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेसोदि फुख्रिनिफ्राय मेसिनजों दै लाबोनानै गायदोंब्लाबो आबादफोरा मोजां जायाखै होनना आबादारि बिथाङा बुंथियो। 8थि खौराङाव दङ इउपिपिएलनि एमसिएलए दिलीप कुमार बर'आ इउपिपिएल दोलोनिफ्राय रिजाइनेसन लेटार होबाय होनना माखासे खौरां बिजोङाव होनाया नंखाय होननानै गावनि फेसबुक पेजआव फोरमायदों। 9थि खौराङाव दङ बिटिसिनि हान्थामेला बिफाननि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारिनि इन'भा गारिया जाब्रबथाय जादों। क'क्राझार चिरां जिल्लानि सिमायाव थानाय 27 नं राजालामानि साम्पाबती दैमानि दालाङाव जादों जाब्रबथाया। बे जाब्रबथायाव रनेन्द्र नार्जारिनि फिसाज्ला जोंसार नार्जारिया जोखोम जायो होनना मिथिनो मोननाय जादों। 10थि खौराङाव दङ मेघालयनि भारत बांलादेश सिमानि इस्ट खासी हिल्सआव बिएसएफआ 3 बांलादेशी हमदों। बाला खावनो थाखाय हादरनि सिमाखौ बारना भारतआव हाबफैदोंमोन 3 बांलादेशीया। 11थि खौराङाव दङ उदालगुरि जिल्ला एपिबि हानजाया 2025 मायथाइयाव खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै मैया बाथासिफुर इलेक्सन स्टारिं कमिटिखौ आबुङै दाफुंबाय। हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैदों उदालगुरि जिल्ला एपिबिनि आफादगिरि अनुक दैमारि दि हारिमु, हिमानि नार्जारि आफादगिरि आइजो गांखं, पर्नकान्त दैमारि लोगो आफादगिरि एपिबि, गुथाल राभा लोगो आफादगिरि एपिबि, सतीश गयारि लेङाइ नेहाथारि एपिबि, थिरांथा बसुमतारि अर्गेनाइजिं सेक्रेटारि एपिबि, हुकुमनि बसुमतारि अर्गेनाइजिं सेक्रेटारि उदालगुरि जिल्ला एपिबि लोगोसे गोबां रायजो राजाफोर आरो ओनसोलनि मेलेमजिबिफोरा बाहागो लायो। 12थि खौराङाव दङ ललित कला एकाडेमि बान्था मोनगिरि आखा फाखा आरिमुगिरि रुंसारि मनेस्वर ब्रह्मनो आइआइटि गुवाहाटीआ डक्टरेट बिमुं होबाय। मख'नो गोनांदि जाफुंसार आरिमुगिरि मनेस्वर ब्रह्मआ थांनाय 2024 मायथाइनि 22 नभेम्बर खालि 57 बोसोर बैसोआव रुंसारि जादोंमोन। 13थि खौराङाव दङ तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खौरांगिरि मेल डिजिटेल बडन निउज आरो माखासे फेसबुक पेजआव तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारिनि मोनसे ओंथि गैयै गोसारनाय भिडिअखौ लानानै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलियाव खौरांगिरि मेल लादों। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बासिराम रामसियारिखौ डिजिटेल बडन निउजआव माखासे आरजाथावै रावजों एबा ओंथि गैयै रावजों फोसावदों। बे आरजाथावै रावजों फोसावनायखौ बन्द खालामनांगौ होननानै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जीवन बसुमतारिया गोख्रों रावजों बुंदों। बरनदि दैमानि 7 नम्बर महलनि भिडिअ खालामग्रा, भिडिअ दैथायग्रा आरो जाय चेनेल आरो फेसबुकआव ओंथि गैयै एबा आरजाथाव भिडिअफोरखौ नंखाय खालामना बानसावनानै फोसावदों, बेफोरनि बेरेखायै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आयेननि राहा लानाय जागोन होननानै फोरमायथियो। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जीवन बसुमतारिया। 14थि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि सरायखेला ओनसोलनि बेहेर गामिनि ईसान ब्रह्मनि फिसाजो मिस निहा ब्रह्मआ थांनाय 26 जुन 2025 इं अक्ट'खालि फुंबिलिनि 11 रिंगासोआव टाउन फारसे ओंखारलांनायनि उननिफ्रायनो दिनैसिमबो न' फारसे फैफिनाखै। बेनिखायनो सावगारियाव नुनाय हिन्जावसाखौ सोरबाफोर बहाबा नुयोब्ला 8453576167 मबाइल नाम्बारनि गेजेरजों बिमानो खोन्थाहरनो खावलायदों। 15थि खौराङाव दङ दुरान्ड काप ट्रफि दावबायनाया उदालगुरिनि बेरगावआव गाजा गोमजायै थुंगेबाय। फैगौ 27 जुलाइआव क'क्राझाराव मोन 6 हानजानि गेलेनाया जागोन। मैया 32 नं बिटिसि बियाब बेरगावआव दुरान्ड काप ट्रफि दावबायनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। बेरगाव जौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव ब्रिगेडियार जी.एस. ग्रेभेलआ बल जोनानै बेखेवना होनाय लोगोआरि जोलुर गेलेनायाव सानराइज एस.सि. बेरगावआ खेल' इन्डिया सेन्टार उदालगुरिखौ 2 गलाव फेजेननानै देरहासार जायो। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिना बर'नि बागुरुम्बा दावस्रि देलाय मोसानाय आरो इलिसा बर'नि मेथाइ रोजाबनाय हाबाफारिबो बानजायनाय जायो। लोगोसेनो बेरगावनि मुंदांखा मुलुग हादरारि बक्सार भाग्यबती कछारी बिथांखौबो सिनायथिनाय जायो। मख'जायोदि बे दुरान्ड कापखौ बेरगावनि तुतलापारा जायगानिफ्राय गोलाव मटर बाइक साइकेल रेली खालामना गेलेग्रा फोथारसिम बरायना लाना फैनाय नुनो मोनो।
बे हाबाफारियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारी, इएम दावबायसा बर' आरो 21 माउन्ट आर्टिलारि रेजिमेन्टनि कामान्डिं अफिसार ब्रिगेडियार जिएस ग्रेभेल बिथांमोना बराय बिबुंथिजों लोगोसे दुरान्ड कापनि सोमोन्दै बिबुंथि होयो।